আমাৰ সাংবাদিক বন্ধুসকললৈ অভিনন্দন গ্ৰহণ কৰিছোঁ, ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি আমি এই BTCৰ ছেক্ৰেটাৰী অফিচত সন্মুখত উপস্থিত হৈছোঁ। এইকাৰণে আজি কিছুদিন আগত আমাৰ আপোনালোকৰে বড়ো মিডিয়াত আমি পাইছোঁ যে আমাৰ BTCৰ ইয়াম ফেৰেংগা ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰে আমাৰ যিবিলাক চাকৰি আছে, আমাৰ যি ফিক্স পে 2020 এই চাকৰিবিলাক আমাৰ এক্সপেল কৰা বুলি এটা নিউজ পাইছোঁ। সেই ৰেফাৰেঞ্চতে আজি আমি গোটেইখিনি আহি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ। আৰু এটা কাৰণ আছে, আজি ইয়াত AC মিটিং আছে, আপোনাৰ BTCৰ গভৰ্ণমেণ্টৰ AC মিটিং আছে। আৰু শুনিব পাইছোঁ আমি AC মিটিঙত আমাক টাৰ্মিনেট কৰিব বুলি শুনিব পাইছোঁ। গতিকে মই আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰক মই অনুৰোধ জনাম যাতে আমাক টাৰ্মিনেট নকৰে। লগতে আমি আজি 4.5 বছৰ আমি বিনা বেতনে কাম কৰিলোঁ। আৰু আমাৰ এই যি বেতনখিনি যে দিয়া নাই আমাক, আজি BTC চৰকাৰে হওক বা আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰেই হওক, আমাক বেতনখিনি অতি সোনকালে ৰিলিজ কৰি দিয়ে। এইখিনিয়ে মই আপোনালোকৰ জৰিয়তে আমাৰ BTC গভৰ্ণমেণ্টক অনুৰোধ জনাইছোঁ। কিমানজন আছে আপোনালোকৰ? আমি অলমষ্ট 500 আছোঁ কেণ্ডিডেট। ফিক্স পে হিচাপে কিমান কৰি? আমাৰ ফিক্স পে হিচাপে আমাৰ চেলাৰী আছিলে 9,000 এতিয়ালৈকে পোৱা নাই। আমি মেমৰেণ্ডাম কেনেকৈ দিয়া হৈছে? মেমৰেণ্ডাম বহুত দিছোঁ, হিচাপ নাই। আপোনাৰ চিফ ছাৰক যে কিমান বাৰ লগ কৰিছোঁ সেইবোৰ হিচাপে নাই আপোনাৰ, কিমান বাৰ যে দিলোঁ। কিন্তু চিফ ছাৰে কয় যে হ'ব কৰি আছোঁ এনেকৈ কয়, কিন্তু আমাক কামবিলাক নকৰে। আমাক চেলাৰিও নিদিয়ে। কিন্তু আমি এই COVID-19 সময়ত, ইলেকশ্যনৰ সময়ত গোটেই ডিউটি কৰিছোঁ। আজিলৈকে আমি ডিউটি কৰিয়ে আছোঁ। গতিকে আপোনালোকৰ জৰিয়তে মই অনুৰোধ জনাম যাতে আমাক মানৱতাৰ খাতিৰত টাৰ্মিনেট নকৰে, আমাক ৰেগুলাৰ কৰে আৰু লগতে প্লাছ আমাক চেলাৰিখিনি দি দিয়ে। এইখিনি অনুৰোধ জনাইছোঁ আপোনালোকৰ জৰিয়তে। যদি চৰকাৰে গুৰুত্ব নিদিয়ে তেতিয়া? যদি চৰকাৰে গুৰুত্ব নিদিয়ে, যদি আমাক টাৰ্মিনেট কৰে, তেতিয়াহ'লে আজি প্ৰেছ মিটহে দিছোঁ, আজি আমি নিউজতহে কৈছোঁ, কিন্তু আমি গণতান্ত্ৰিকভাৱে জংগী আন্দোলন গঢ়ি তুলিবলৈ আমি বাধ্য হ'ম অল BTCত। खुलुमबाय। आं गिबियावनो खौरां गोरजिफोरनिसिम आं साबायखर बावहरबाय बेयाव फैनायनि थाखाय। आरो लोगोसेयैनो जोंनि अल BTC फिक्स पे एमप्लयिसफोरनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय बेयाव नुजाथिफैनो थाखाय। जे जोङो बेयाव दिनै प्रेस मिट खालामनो गोनाङा बेनो जाहैबाय जे जोङो थांनाय 2020आव जोंना जितु थांनाय सोरखारा जोंनो फिक्स पे एंगेजमेन्टनि थाखाय जितु जोंनो एपइन्टमेन्ट होदों, बे एपइन्टमेन्टनि जोहै जोङो दिनै डिउटिबो खालामबोबाय। दिनै जोङो COVID-19आवबो जोङो डिउटि खालामबोबाय, इलेक्सन डिउटिबो खालामबोबाय। आरो सोरबा सोरबाथ' नै दिनै सोरबा जोंनि गेजेराव रुंसारिबो जालांबाय। थ' दिनै दिनैसिम दिनै 4.5 बोसोर जाबाय जोंहा दिनै बेथन गैया। थ' बेथन गैयालासेनो जोंखौ सरकारा जोंखौ बाहायगासिनो दङ। बेनि उनाव जोङो दाख्लै 2-3 सिगाङाव खोनाबाय मा जोंहा बिटिआरनि फरेस्ट EM जा रन्जित बसुमतारी सारखौ मोनसे निउस पर्टेलाव नुदों, जेनेबा जोंनि जबखौ एक्सपेल खालामदों आरो एक्सपेल खालामगोन, ओमफ्राय टार्मिनेट लेटार अर्डार दिहुननो थाखाय बुंदों आरो निउस पर्टेलाव। थ' मानि जाहोनाव जोंखौ अब्ला जोंखौ 4.5 बोसोरखौ मानो डिउटि खालामहोगारखो? बै समावनो टार्मिनेट खालामोन। आरो इलिगेल होननानै बुङो, जुदि इलिगेलबा बै 2020नि सिगां जितु फिक्स पे मावनानै दंमोन बिसोर बोरै बेथन मोनबाय थाखो आरो बोरै बिसोरना रेगुलार जाबोखो? बेखायनो जोंना दा सोंथिया बेनो, बा जोंखौ 4.5 बोसोरखौ जोंखौ बाहायनानै मानि थाखाय जोंखौ दिनै टार्मिनेट खालामनो नागिरदों? बिनि थाखाय जोङो दिनै बेयाव जोङो सेक्रेटारियाव फैनानै जोङो दिनै प्रेस मिट खालामनो गोनां जादों। बेखिनियानो। बिटिआर सरकारजों मा रायलायबाय? बिटिआर सरकारजों गोबां रायलायबाय। जोंना एस'सियेसननि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ दिनै एबसेन्ट, बिसोरबो दिनै लोगो हमो, रङियावबो लोगो हमो, BTCआव फैनानैबो लोगो हमो आरो जागोन होननानै बुङो। ओमफ्राय डिउटिबो जेनेबा खालामनो होयो। ओमफ्राय अकस्मात जों दाख्लै निउस पर्टेलाव नुबाय जे जा रन्जित सारा जोंनि जबखौ एक्सपेल खालामनो नागिरबाय। बिदि खोथा खोनानानै जोङो दिनै प्रेस मिट खालामनो गोनां बायथ' जादों आरो। साबेसे दं नोंथांमोनहा? जोङो अलमस्ट 500 दङ। 500 दङ। मा डिपार्टमेन्ट? गासै डिपार्टमेन्ट? जोङो अल डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्ट दंजोबो। इरिगेसन दङ, सयल कनजारभेसन दङ, हेन्डलुम दङ, PWD दं, नानानथा आरो एटसेट्रा।
बेखिनियानो 2020 निफ्राय नोंथांमोनहा इंगेजमेन्टआव दंजोबो एंगेजमेन्टआव फिक्स पेआव दङ गासिबो मावजोबो गासिबो मावजोबो ओमफ्राय बिनि सिगाङाथ' सिगांनि सरकारा बेथनखौनो होबाय दङ जोंथ' जेनेबा रेगुलारनि थाखाय जोङो जांख्रिखांबावाखै जोंनो जास्ट जोंनो सेलारिखौल' हो जों जिथु खामानि मावबाय दं बे खामानिनि बिनिमयखौल' जों मोननांगौ दा बे रेगुलारनि थाखायथ' जों उनाव खारखागोन रेगुलारखौ जों नागिरबावाखै जाहाथे जोंनि फिक्स पे जाय इमप्लयि बिसोर जाखिनि मावबाय दं बेखिनि मावनायखिनिया जों दरमाहाखौ मोननांगौ आरो गासिबो मोननाय जायो खेबसे मोनना जायाखै आरो जुदि बेयाव जुदि जोंखौ टार्मिनेट खालामनो गोनां जायोब्ला जुदि खालामोब्ला जोङो थारमाने ओरैनो जिरायना थानाय नङा जोङो आन्दलन खालामनो गोनां बायध' जागोन आरो बे समाव मा खावलायगोन नोंथाङा बे समाव आङो जोंनि दा गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिआरनि मानगोनां सार प्रमद बर' सारखौ आङो खावलायो जाहाथे जोंनि साख्रिखौहाय टार्मिनेट खालामाजासे लाखिनानै जोंनो बेथनखौ होयो बेखिनिखौनो आं खावलायो सारनिसिम नोंथांनि मुङा मा आंनि मुङा बिबिन भुषन बर' मा डिपार्टमेन्ट आंना हेल्थ डिपार्टमेन्ट एसिस्टेन्ट सेक्रेटारि आं एस'सियेसननि